Long live Diplomata, long live, long live, long live, Bobagara, long live, long live, long live, Bobagara, long live, long live, long live, CPM, IPFT, BJP, Yakari Fajar, Master, Kawai, Kubai, Lamsago, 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 CPM, IPFT, BJP, Yakari Fajar, Master, Kawai, Kubai, Lamsago, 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 Diplomata, long live, long live, long live, YTF, long live, long live, long live, DWF, long live, long live, long live, Bobagara, long live, long live, long live, Bobagara, long live, long live, long live. IPFT, CPM, BJP, Yakari Diplomata, Panama, Financial, Kawai, Kubai, Lamsago, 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 IPFT, CPM, BJP, Yakari Financial, Kawai, Kubai, Lamsago, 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 Bobagara, Bobagara. परमनगर लेस कमिटिनि परमनगर हातियाव कायसा जयदिं प्रग्राम उंजाक हरो तिनि गोबां मा दाल बिदाल पार्टी याकरिनाय टोटाल बेबागै 67 फेमिलिनि प्राय 200 भोटार सिनि तिप्रा मथाव सिनि बुबाग्रानो लगिरनानै हिनिनाय सिनि तिप्रा मथानि बाना रंफाया बरंनो जों जतनो मिलिनाय लामसगो तै बरंनो बुबाग्रानो लगिरना हनै फायमान बागै आमबायाफोर तै ताबुक पर्यन्त जारा फायाको आं ताबुक बार बार फायदों बरंनो बसु आङो नरंनि मिडियानि बिसिंतिनो बरंनो कयहरो नरक खालि जरा तंखाखो जों मा फायनाय जरा फायसिनि जरा लाय थांगांके जों जेसेबानो थानजोंनि जों तेयाबो चिना जरानो फिरं मांला खानि बागै फादि 2023 का जतनो मिलै सुबु बाग्रानो लगिरलायनो नरनो जतनो कयहरो ताबो कामी कामी वो जत दिसिनि मेन उद्देश्य गथ' बासानानै या जों 2023 सिनि थानसा फुनुगुनाय जों फेमनो 23 जों थानसा फुनुका हांके जों जदि सिक्रि मांखांके जों भारत हाकटनि लिडार अफ नो जों फुनुगुइ मांखांका तिप्रा सरक थानसा तंगो दरकार नांके जों जेबा फानो खालायमानो नांखांका जों निनि सरकारनो खिखालायमानो नांखांका नों जों मनस खालायमानो आ मेसेज ता जों जदि रै मांखांके बुबागारानि जे वानसुकमुं आ इमां आबो मुक्तांनानै बिसिलार गला सिनि लं प्रसेसया जों जबा खालायनाय जबा 70 72 बছর जबा खालायका जबा खालाय जों ताम मांका जों लास्ट फाइट जों किसे किसे का जबा खालाया करने जों पुल्ला एमं लास्ट जत्तनि मिलै जबा खालायनाय बुबागारानि हमनो जितेगा तो जितेगा हारेगा तो हारेगा